आयै, नों आंनि खाथियाव दंबाबो गैयाबाबो नोंनि अननायखौ आं बावनो हाया आयै। आं नोंनि खाथियाव गैयाबाबो आंनि अननाया सानफ्रामबो नोंनावनो थागोन आयै। सान हर अरायबो नों आंनि खाथियावनो। नोंनि अननाय बायदि आं मोननो थांला बे बुहुमाव। उन्दैनिफ्राय दिनैसिमबो आंखौ नों अनो। नोंनि अननाय, आं नोंखौ बिराद मोजां मोनो आयै। आं जुदि नोंनि खाथियाव गैयाबा आं थानो हाया। बेनिखायनो नों आंखौ नागारना दाथां आयै। I love you आयै। दिनैनि दिना नोंनि रंजानाय दिन। बेनिखायनो सान हर अरायबो नोंनि गोसोआ मिनि खुसि आलो गोजोनै थानो मोनथों होननानै इसोरनाव आरज गाबबाय आं आयै। हेपि मादार डे आयै।